जोंहानि साम' सायग्राफ्रा रिया आरो नायाखै गिदिर गिदिरखौ एरख'सिगोन ने फिसा फिसाबा सायबाय ओइ खोमसिना नै गाइस साम'आ ओरैबायदि गिदिर गिदिर मैया हाथायनिफ्राय लाबोनाया नायलाय नै यु मासे गिदिर गिदिर बमब्लालै बेखौ सोबनो ना एरख'ना जानो सानगासिनो जोङो सर रिया सोबनो ना एरख'नो सोबनोनो गिबाय साम'खौनो जि गिदिर गिदिरखाना यु नङाबा नै इजों समान समानसो ना जों मोननाया इनो गिदिरसिन जायोना जि रेथे रेथे भगबान नै साम'आ बेखौ जानोसै जों आरामनो दिनै नै गाइस बेखौ रुबाय आरोना बे साम'खौ बे गिदिर गिदिरखौ रुबाय नै बेखौ एरख'नानै बेसे गिदिर मोनदों आं खोन्थानो र' अबेयाव मोनथायो बोरै मोनलै रिया नै मोदोमा नै जा गिदिर जाखादों जा गिदिरखाना नै इनि जि गिदिरखायु जि गिदिरखायु नै ओमफ्राय बेयो मोनसे इखौ सोबनानै जागोन नै इखौ नै इखौबो सेस दाख'नि गारखांजोब्बाय आरोना नै सब धाख'नि गारजोब्बाय इखौ ओमफ्राय नै इयो बेखौ दा दहननोसै आरोना नै गाइस नै साम' सायनोसै इखौ एरख'नोसै वाव जि गिदिरखानो ओइ नै इखैसो नायलाय नै आयु जि गिदिरखालै भगबान पकेटाव माबा लाबोलाय थां पपि ओइ दाखोर गारग्राखौ लायलाय ayo देखो देख तो पास कुछ नहीं है नै जाबायदि गिदिरखा ओमफ्राय नै बिदि गबाय ओमफ्राय मोनसे नै बेबो बिराद गिदिर इखौबो ओरै बख'बाय आं देनो जि गिदिर आयौ नै साम'आ सायखांबायानो आरो नै इसिनि ओंखारबाय ओमफ्राय नै इखौ दानगासिनो साम'खौ थोद आंनावसो नै ओइ गाइस जोंहा दहायनि साम' सायनाया बेजों सबायसो जानोसै बरियानो नै सबाय एन्ड साम' लाइनबो गैयालै जि खस्थ' हानि सबाय नै सबायखौ मायाव होख्रेमदो जोङो ओइ नङा नों थाबानाय नङा नै पाक्कायावसो होखाबाय नै बेयो होख्रेमखांबाय आरो ओमफ्राय नै बियो होख्रेमनोसै नै पपिया नै जोंहा बयलार हांदों बयलार सावनाय वाव अराव जि रोहो रोहो जोंखादों नै ओरैजाय ब्रयलार हांदों
जि गोथाव नै गाइस बयलार सावनाया मोनबाय बरियानो मासि गोसोम गोसोम नुदोंलै नै हांनाय आरोना सावनायसो होनफ्लांदो हांनाय जा मोजां मोनबायलै इसर बेनिफ्राय बोरो सबाइ ओंख्रिया नै इयो जाहैबाय साम' एरख'नाया रुनानै बिलाहिजों एवदो आरो बेखौ बिनि उनाव नै सबाइ ओंख्रिया सबाइजों साम'आ बेनो जाहैबाय सबाइजों साम' सबाइजों साम'जों संनो रोंगौ ना आगै नों होननाय वाव बुरजा संखादों आरोना जोंना मानसिफ्रानो ओरैबायदि बुरजाखा नालाय दोआवसो संखादों दा जानोसै बरियानो ओमफ्राय पप्पिया हनै बयलार जानानैबो खावसे जोबबावबायसो जोंना जालाय देनजार गोथाव ना ओरैबायदि गोथाव नै Like this. ओरैबायदि गोथाव Nice. बिराद गोथाव ना जाग्रोना लानोसै जोंहा टेस्टि ना ओंखाम जानोसै जोंहा सबाइजों साम'जों जि बरियानो नै ये साम' माबाया साम' बख'ना एवनाया ओमफ्राय नै ये साम'आ गोथावनो जाग्रोना लानोसै दिनै